खुलुमबाय लोगोफोर जों मैया टिपकाय थांदोंमोन थांनानै ओमफ्राय खान्थि ओमफ्राय गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनो एक्सन डिपिनि लिडारफोरखौ जों लोगो मोनबोदों बै समाव जों सानसे समावहाय गोबां जायगायावनो थाबोनायमोन ना बिथांमोनखौ जों लोगो मोनबोदों लोगो मोननायजों लोगोसे जोङो मा गोबां खोथाबो सावरायदों दा जों नैबे खान्थि बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय 23rd बेट्सनि ना बिथाङा माबोरै दुखु खस्थ' मोनबावामोन बांलादेश केम्पआवहाय आरो बहा थायामोन बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय जों बेखौ दान्दिसे खोनासंनानै लादिनि बांलादेशआव जों बिथांखौबो लोगो मोनदोंमोन 23rd बेट्सनि बिथां खान्थि बसुमतारी थ' जों बांलादेश केम्पआवहाय नोङो मा सनाव थांजेनामोन खुलुमबाय जेब्ला फार्स्ट बांलादेशआव थांजेननाय होनबा 2006 ओमफ्राय मा मासाव थांदों बेखौ थिग एक्जेक्टलि गोसोआव गैला जिखुनु जाया 2006आव थांदोंमोन आरो बे समाव जों थांजेननाय समाव केम्प कमान्डार हिसाबै बिथां उफ्रि दैमारि सारानो दंमोन बेनो थ' बांलादेश केम्पआवहाय थांनानै नोंसोरनि 23rd बेट्स जेब्ला ट्रेनिं होनो होननानै जों हाग्रा फोसाबजेनदोंमोन अब्लानि समावहाय मोनसे जाथाय जादोंमोन बबे केम्पआव सोरनि केम्पआवहाय सोर आफादजों थायामोन बे समावहाय जोबोद दुखुनांथाव जादों माने बे समावहाय बिथां उफ्रि दैमारि सारनि दैदेननाय कमान्डार जानाय समावनो बे घटनाया जादों ओमफ्राय घटनाया जेब्ला जायो होमबा जोङो फोरसाफोरसि जानांदों जोङो मोनथाम पार्टिनि बा मोनथाम संगठननि जों केम्पआवहाय आश्रय लानांगौ जादों आरोना बे समावहाय आङो NLFT केम्पआवहाय जोङो मोनसे सबजि खामोन होननाय जायगायावहाय जों आश्रय लानांगौ जादों आरो बेखिनियानो जानाय मानायफ्रा माबोरै सोलिदोंमोन बिसोरनि NLFT केम्पआवहाय दिनैनि आवगोलोहाय जेब्ला नोंसोर केम्प एटेक जादोंमोन अब्लानि समाव नोंसोर खारना थाहैदोंमोन जानाय थानाय माबोरै मोनजायामोन नोंसोर बेवहाय जानायखौथ' मा बुंबावनो पुरापुरि मथा-मथि बानलु ओमफ्राय संख्रिल' होनजायो थावनि बादै आरोना बाद बाखि गासिबो रुनाय गोजा जेसेबां हाग्रानि मैगं मोनो बा दैसा ओरै केम्प खाथियाव मोनसे दैसा दङ बेयाव जेनेबा हमनानै ना हमैबा मोनजाबाय हमनानै जेनेबा हमैयाबोथ' बेदरनि जेबो खोथा गैखायानोसै बे नायानोसै आरो ओमफ्राय बेखिनियानो बहुद खस्थ' थ' ट्रेनिं समावथ' नोंसोरनाव ड्रेस पार्टिफ्रा माबायदि जादोंमोन आंथ' नुनायावहाय नोंसोरनि बेट्सआनो बांलादेशआव जायफ्रा ट्रेनिं लादोंमोन ना बिसोरो बिराद खस्थ' मोन्दों थ' नोंसोरनियावहाय रासिन मोननायखौ आं नुनो मोन्दोंमोन जिहेतु ड्रेस गाननानै थांनाय जिनायफोरखौनो गाननानै ट्रेनिं मोन्दोंमोन गोसोआव माबायदि फिलिंस फैदोंमोन बे समावनो नंगौ बे सैथोआनो जे जोंनि 23 बेट्स होनना बुङोबा माने डाबल ट्रेनिं होनजायो आरोना बेखौ जे समावहाय जोङो फार्स्ट टाइमावहाय जों जेनेबा केम्प एटेक आं जेब्ला जेनेबा नों न'निफ्राय गामिनिफ्राय हादोरनिफ्राय थांजेननाय समावहाय आं सप्तासेल' जाहैदोंमोन बांलादेशआव सहैब्ला ओमफ्राय बे समावहाय जेनेबा नों ट्रेनिंनि माने फिल्ड फोसाबनाय मानाय जेनेबा खामानि लाहार फाहार जाजोबनाय ओमफ्राय माने ट्रेनिं जानोसैयामोन आरो बे समावनो ओमफ्राय ओरै बांलादेशनि जोंना ओरै रेप बाहिनीफ्रा जेनेबा एटेक खालामना होबाय बेवहाय फोरसाफोरसि जानानै आरो फिन खेबसे माने केम्प लुनांगौ जाबाय ओमफ्राय फिल्ड फोसाबनाय माने फिल्ड जावनाय माने डाबल खस्थ' बेफोर खस्थ'खौ गोसोखाङोबाथ' आयो दाबो गोजांस्रिउ मोनो माने बोरैबा मोनो आरोना दासिम सिमांफोराव नुबावोसो दाबो बिदिखौहाय दा सोरबायाथ' ट्रेनिङा गोरलैसो होननानै बुङो गोरलै ट्रेनिंखौथ' बेथ' जि गोरलैबो बुंजाया बियो मथा-मथि जों मोनबोनायावहाय जोंनि 23 बेट्सआवहाय जोङो माने डाबल खस्थ'खौ जों मोनबोदों होननानै जों गोबां समावनो दुखु खस्थ' लाबोबाय जिहेथु जों बांलादेशआवबो नोंसोरो दिनै गोबां खस्थ' लाबोबाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय जों दिनैहाय गोबाङानो सोरबाया दिनै 4 लाखखौ मोनाखै आरो सोरबाया मार्टियास जालांबाय मुंख्लं जालांबाय दा बिसोरो दिनै 4 आरो 5 लाखखौ मोनजोबाखै बेवहाय नोंथाङा सरकारनि सायाव माबाफोर बुंनांगौ बा माबा मोनसे दङ नामा दा बे सोरबा जेनेबा नोङो जायफोरा जेनेबा नों 4 लाखखिनिखौ मोननांगौ सोरबा मोनाखै सोरबा मोनदों खिन्थु आं मोनबाय बेखौ आं बुङो ओमफ्राय होमब्लाबो बांसिनानो जेनेबा नों जायनाखि एकदमबारे थै जिउ बावसोमनानै जुदि जाथिनि हारिनि जुदि नांसोमबोनायाव जुदि दासिमबो जेनेबा बे मोननांगौखिनि 4 लाखखौ जुदि मोनाखैब्ला होमबा एसे दुखुनांथाव जायो बेखौ आरो जायफोर मुंख्लं न'खरनि दाबो मुंख्लं न'खरनि नामाव सोरबा
कयेकजनखिनि मोनदों खोमा ओमफ्राय बांसिनाथ' दाबो मोनाखै जोंनियावबो दङ जोंनि न'खरावबो दङ जोंनि बिदा जेनेबा बिदा देरसिन थैलांनाय जोंहाबो बिदानिबो मोननांगौ दङ बेफोरनो डाटा लिस्टआवहाय दङ होमबाबो दासिम मोनगोन बा माला मोनगोन जेबो गेरेन्टि गैया आरो बुंनो हाया दा सरकारनिफ्राय एक्स एन डि बिफोरनो साख्रिनि मोनसे अपसन होदों 2% कुरि होनायनि खोथा आरो पेरामिलिटारिनिबो गेजेरावहाय खोनादोंमोन फर्म फिलआप खालामनानै गावनि डकुमेन्ट्सफोरखौ हैजोबनांगौ नोंसोर हैजोब्बाय नामा बेखौथ' जों हैनाय जायाखै दासिमबो माने खबरफ्रानो दासिमबो क्लियार जाजोबाखै आं बेखौसो बुजियो आरोना जेनेबा ओमफ्राय पेरामिलिटारियाथ' जोंनि जेसेबां एक्स एन डि बिआव दङ बांसिनानो जेनेबा नोङो हमना लादो बांसिनानो बैसो जाजोब्बाय जेनेबा जायफोर बैसो सम गोनां बेफोर जेनेबा मोनब्ला हामगौ नङा होमबा मोनथों मोननांगौ ओमफ्राय दा सापस जोंखौ हमना लादो जोंबोथ' बैसोआ थांबाय एसेबाबो जोंनि थाखाय बारा माने माबा नङा आरोना बे माने जाथाव नङा होमब्लाबो जेनेबा नोङो जायफोरनाखि दा यं सेंग्राफोर दङ आफादाव जेखिनि एक्स एन डि फोर बिसोर मोननांगौ ओमफ्राय मोनथों सरकारनिसिम बेखिनिखौनो माने आसा खालामनो थाबाय आरो बेनो बांलादेश केम्पआवहाय जोङो जयैनो थाबोदोंमोन लोगोसे जों आं बे जि समावहाय केम्प कामान्डार जादोंमोन अब्लानि समाव जों मोनसे आबाद मावग्रा जों जायगा दंमोन बे आबाद मावग्रा जायगानि बियो खान्थिया कामान्डारमोन बा दैदेनगिरिमोन बे समावहाय बिनि उनावहाय गुबुन गुबुन जायगायावबो बियो थाबोदों गोबां बोसोर थादों थाखांनायनि उनावहाय जों जयैनो जेब्ला आं बिथांमोना फैग्रोयो बिनि उनावबो आं गोबाव सम थानानै फैदों थ' लोगोफोरा बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि